তো চিনি সিএম সহ जों 5 জন এবং মহারাজা প্লাস চিনি এমডিসি রোনাল্ড দেববর্মা दिल्लीयाव जों अफिसियेल ट्रिपाव थांखा এবং अफिसियेल ट्रिप খুব गाहामैखा जों चिनि इउनियन गभर्नमेंट ट्राइबल अफेयर्स मिनिस्टर अफ स्टेट फर फाइनेंस मनोज चौधरी এবং দুইটা এমবেসিনি বরফবাইবো जों मालायखा ब्राजिल एम्बेसिनि एम्बेसेडर এবং इजराइलनि एम्बेसिनि जे चार्ज दंनाय बबाइबो जों मालायखा এবং তিনি जों খুব খাতংखबि मासाव एडिसिनो তিনি इंटरनेशनल लेवलो रिकॉग्निशन रखा है बिनि बागिनो सीएम এবং ग्रुप अफ पीएम जों थांनानै जोंनो एम्बेसियाव सरकारि भाबेनो खूब बरम रुबै जों आलोचना खालायखा এবং ब्राजिल हाय कंट्रीज बाय कल्चरल एक्सचेंज स्पोर्ट्स एग्रिकालचार एनिमल हस्बेंड्री रगो सामुं थांनानै कगलाम रंलायखा এবং फाइनाय 9 तारिख सेप्टेम्बर जों इंडो इजराइल प्रोजेक्ट नायनो बागे हरियाणावबो निमंत्रित अंखा आरोबो एडिसि हाफांनि पक्षे एग्रिकालचारनि एक टीम जों थांनाय थाङै बाहायके इजराइली टेक्नोलॉजी बाय चिनियो एडिसिनि गोबां मा जागाव जों सामुं थांनानै अमरगनो बायलेटरल कोऑपरेशननि बिसिंथि जों खालायनाय सो दिनै तो आसुक न हायचे एंड इट्स वेरी फ्रुटफुल जों प्रोजेक्ट रगबो जमा रखा तो प्रोजेक्ट रगनि गुड रेस्पॉन्स जों ननि जों खाखलायो এবং 1300 crore निर्मला सीतारामन जे और पैकेज घोषणा खैमन बरनति वो कगलामखा निश्चय सेंट्रल गवर्नमेंट विल लुक इनटू इट बाहायग्लाय एडिसि हाफांनो और आंगो गाहामग्लाय सामुं थांगोन अबति जों कगलाम थैंक यू